Sirita, mininanga, ang nagsuka question singni, de nang nama nam. Besi takau poraya? Class 1. Maga mini. De are nangnya manam? Florina. Ma takau poraya? Takuse. Maga mini? Lodawari. Nangnya? Ma takau poraya? 1. Maga mini? Nangnya? Ma takau poraya? Takuse. Maga mini? Lodawari. Nangnya? Ma takau poraya? 1. Maga mini? Lodawari. Nangnya manam? Newton. Ma takau poraya? Ma takau poraya? Maga mini? Korewari. De nangnya manam? Ha? Kelsina. Ma takau poraya? 1. Maga mini? De dirnani ma jaगोन खिथानाला दे नों मा जागोन देरनानै? पुलिस अफिसार न? ओमफ्राय पाम्पुआ मा जागोन देरनानै? आर्मि. ओमफ्राय नों मा जागोन? मा थांनो? नों मा जागोन? हिन्दुस्तान आर्मि. ओमफ्राय नोङो जुगामिया मा जागोन? हा? आर्मि. वाह. ओमफ्राय नों मा जागोन? हा? मा जागोन? आर्मि अफिसार. ओमफ्राय नों मा जागोन? हा? इन्डियान आर्मि. ओमफ्राय नों? SSB आर्मि. आबै आबौ मादैमोन जाबाय मिनिनांला सिरि थादो दे सिरि खोनासंबाय थादो हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटिउब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों दिनैनि भिडिअआ आगै नबजितनि सायावहाय बयबो मिन्थिखाबाय जानो हागौ आरो सोरबा मिन्थियाखैबो जानो हागौ दिनै बे आगै नबजितनि थाखाय भट हरनाय दं नालाय हरनि 9टानिफ्राय समबारनि फुंनि 9टासिम भट हरनाय दङ बिनि सायाव एसे जाहामुथुखौ फंनैसो होनो नागिरदों आरोना आङो ओमफ्राय नै बिसोरो आगैमोना टिउसन लानो फैदों ओमफ्राय आंखौ भिडिअ लानायखौ मिन्थिखायोना बिसोरो भिडिअ थानो मोजां मोनो ओमफ्रायो आंखौ लोगो मोननानै मास्टाराबो फैथ'वाखैनो बिसोरनिया ओमफ्रायो खारबोबाय आरो भिडिअ लाजानो बिनिखायनो आङो जमाहैनो लिंनानै लाबाय आरो माबायदि भटखौ हरनांगौ गोबाङानो मिन्थिखाबाय जानो हागौ अब्लाबो सोरबा मिन्थियाखैबो जानो हागौ नालाय बिनिखायनो एसे खोन्थानानै होनो नागिरदों आरोना जोंनि साबस्क्राइबार नोंथांमोनखौ दे मथु खोन्थानानै होलाय भट हरनायनि सायाव आरो गिबियावनो खुलुमबाय बयनिसिमबो जोंनि साबस्क्राइबार आरो गासिबो नायगिरि नोंथांमोननिसिम जायगाखौ नुनाखै नै गिबियावनो खुलुमनाय बावहरबाय दा DID लिटिल मास्टार 5 बेनि जा डान्स कम्पिटिशन बेयाव नबजित नार्जारि फंबायखौनो होननांगोन फंबाया माने टप 10आव सहैबाय माने भटिं सेसनाव सहैबाय आरो दा बर' फिसा हिसाबै जों बयबो बिथांखौ माने भट होनानै हेफाजाब हरनांगोन जाहाथे बिथाङा फाइनालसिम सहैनो हायो आरो फाइनालाव देरहानो हायो दा बिथांनो भट होनो थाखाय जोङो नैबे स्क्रिनाव मोनसे नाम्बार होखागोन दा अब्लाबो आङो नाम्बार खनसे बुंनानै होनो सानबाय नाम्बारा जाहैबाय 9152915246 बे नाम्बाराव मिस कल हरनानै माने कल हरनानै भटखौ होनांगोन आरो दा भटआ दिनै दा मोनानि 9 रिंगानिफ्राय माने दा मोनानि 9टानिफ्राय समबारनि फुंबिलिनि 9टासिम हरनो हागोन
माने दा मोनाबिलिनि 9टानिफ्रायनो गाबोन सानसे भट हरनो हागोन बेनिफ्राय समबार खालिबो फुंनि 9टासिम भट हरनो हागोन आरो नैबे आं जि नाम्बार बुंबाय बे नाम्बारखौ जों स्क्रिनावबो होगोन जायफोरा मिथियाखै स्क्रिनाव नायनानै बे नाम्बाराव बुनानै मिस कल हरबानो भट हरनाय जागोन बेनिखायनो जोंनि धोनस्रिफुंखा इउटुब चेनेलनि गासैबो साबसक्राइबार आरो गासैबो नायगिरि आरो बे भिडिअनि गेजेरजों गासैबो जोंनि बड'लेण्डनि रायजो राजाफोर आरो बड'लेण्डनि दाब दाब जायगायाव थानाय रायजो राजा नोंथांमोनखौ गुरैयै खावलायबाय जाहाथे नोंथांमोना नबजित फंबायखौ माने जि टप 10आव सहैबाय बे टप 10निफ्राय आरो आवगायाव लांनानै फाइनालसिम सहैहोनायाव जाहाथे नोंथांमोन बयबो हेफाजाब होयो आरो फंबाया देरहासार जानो हायो लोगोसे जोंनि बड'लेण्डनि बर'फोरनि नामखौ लाबोनो हायो गोजौआव दैखांलांनो हायो बेखिनिखौनो खावलायबाय जाहाथे बयबो बे जिथु जों नाम्बार होबाय बे नाम्बाराव मिस कल खालामनानै जाहाथे बयबो भट हरो जोंनि साबसक्राइबारफोरखौ एसे खावलायहरनाय जाबाय आरो जाबाय दा बेखिनियानो दा दे खुलुम गासिबो खुलुम मा होनदों दे कल खालामनानै भट हर आदा नबजितनो फन हरनांगौनो होनना बुङो ओमफ्रायो नबजित नार्जारि ओमफ्रायो धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नायनांगौनो मिथियाखैबा होननानै खोन्थाना होदे मामामोनखौ दे औ ओमफ्राय बयबो सापर्ट खालामलायदो आरोना अननानै बेखिनिखौनो बुंनो थाखाय भिडिअखौ बानायनायमोन जोङो दे लोगोफोर बिदिब्ला दिनै भिडिअ एसेनोसै बाय बाय हाय खुलुमबाय रायजोफोर आं नबजित नार्जारि जी टिभिनि दि आइडि लिटिल मास्टार सिजन 5नि सासे बादियारि नोंथांमोननि अननायाव आं टप 10 एबा भटिं राउन्ड सहैनो हाबाय फैनाय सुनिबार आरो रबिबारनिफ्राय भटिं राउन्ड स्टार्ट जागोन स' आंखौ फाइनेलिस्ट खालामना देरहासार खालामनो थाखाय गोसोआव रायजोफोरखौ भट होनो खावलायनाय थाबाय प्लिज भट फर मी जय बर' हारिनि